बे समाव बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 1 रांबो बाहायालासे गोबां मानि बेनिफिसियारिफोरा सरकारनि न'खौ मोननो हादों। थांनाय गोलाव समाव गोबां मानि जाख्ल'नाय सोमजिदोंमोन पिएमवाइजि न' एबा सरकारनि गोबां न' एबा गोबां आसनिफोराव घुस होआब्लानो मेम्बारफोरनो मासिगिरिफोरनो एबा चेयारमेनफोरनो रां होआब्लानो न' मोननो हायामोन आरो गोबां मानि जाख्ल'नाय जादोंमोन। नाथाय आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गासै बिटिआरनि गासै मोनबा जिल्लायाव 32,859 बेनिफिसियारिफोरा सरकारनि न'खौ मोननो हादों। बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआरनि गासै 32,000निबो बांसिन गरिब नखरफोरा गोबां हारि माहारिनि सोद्रोमाफोरा बा नखरफोरा गोबां मानि जेरै गोबां होनना बुङोब्ला 32,859 गरिब नखरफोरा बे समाव सरकारनि अननायाव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि आमोलाव खनसेयैनो 32,859 पिएमवाइजि न'खौ मोननो हादों। बे समाव फोरमायनांगोन गासै बिटिआरनि गासै मोनबा जिल्लायावबो गोबां मानि रोजा रोजा पिएमवाइजि न'खौ मोननो हादों। गिबियावनो बाक्सा जिल्लायाव बेसेबां मोनदों होनना बुङोब्ला बाक्सा जिल्लायाव गासै 5,427, लोगोसे नैथियाव चिरां जिल्ला महरै 3,299, क'क्राझार जिल्लायाव बयनिख्रुइबो बांसिन होनना बुंनांगोन जेराव 11,520, तामुलपुर जिल्ला महरै 3,489 आरो उदालगुरि जिल्ला महरै 9,125 गासै बिटिआरनि गासै मोनबा जिल्लायाव गासै 32,859 बेनिफिसियारिफोरा बे सरकारि न'खौ मोननो हादों आरो 1 रांबो घुस होआलासे 1 रांबो जाख्ल'नाय गैयालासे बे समाव बिटिआरनि एबा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि आमोलाव बे समाव रोजा रोजा बेनिफिसियारिफोरा न'नि बिगोमा जानो हानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो बेबायदिनो आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे पिएमवाइजि न'खौ एबा न'नि जा राननाय आसनि बे राननाय आसनिखौ मैयानिफ्राय जागायबाय। बाक्सा, चिरां, क'क्राझार, तामुलपुर, उदालगुरि मोनफ्रोमबो जिल्लायाव बे समाव बे सरकारि न'खौ 1 रांबो रायजो राजाफ्रा बाहायालासे एबा जेबो घुस होनाङालासे बे समाव मोननो हादों। आरो बे समाव मख'नांगोनदि थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांमोननि समाव एबा बिथांमोननि खुंथायनि समाव गोबां माने बेफोरबायदि सरकारनि जा आसनि एबा बे पिएमवाइजि न' बायदि बायदि सरकारनि आसनिफ्राव गोबां मानि घुस होनासो मोननो हादोंमोन होननानै गोबां मानि जोंनि खौराङाव फैदोंमोन। नाथाय बे समाव दासिमबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकाराव जाबायदि बेफोरबायदि 32,859 बेनिफिसियारिफोरा 1 रांबो घुस होआलासे मोननायनि खौराङा जोंनिसिम सफैदों।